आदा गाज्रि मोनाब्ला आङो फंसे खोथासो बुंनो सानदोंमोन। हाब फंबाय गाज्रि मोनलायनाय मा खोथा बेलाय? दे बुं दे, आं गाज्रि मोना। माने नों बाजै लानायमोनब्ला बाजैया जोंनो साहा होफैगौमोन, मेथाइ होफैगौमोन, ओंखाम होफैगौमोन, दै होफैगौमोन, बेसे मोजां जागौमोन। दोद जाम्बा मा सेहाथुर नोंलाय? जागोन र' लासैनो। मा लासिनो आदा? खालमानसिनो लाबोनांगौ बाजैखौ। बेसे आफानि ओंखाम संनाय जाबाय थाबावनो? आंहाबो एसे बदि ओंखारनायनि खोथा दंना। थाब लाबोदो आदा, गोबावबा जाया। हाब फंबाय मा इसेबां गरम रांलाय? हाब आदा, दानि दिनाव खर' नङाबा जायालै। बै आम्बारिनि मन्दलखौ नुदोंना नोङो? बोरायना दङो। बाराबा नोंबो हिनजावसो मोनदों नोंला, मिथिबायना? हाब फंबाय मा जानला मोनला गोब्रामला बायखोब्रा नोंलाय? नोंनि बुंनाया जुदि सावनांमारोब्ला आं हिनजावखौनो मोननाय नङा माथो। थ' थांसै थ' ओंखाम उखैबाय फै। फै दासो गोसोआव नांदो ना? आं नेला, थौ औ न'आव सहैनोसै आङो दे। ओइ आसोल, मैयानि थाजा निउसखौ खोनादोंना खोनायाखै नोंलाय? होद मा थाजा निउसब्रा? खोनायाखै आं। खोन्थालाय मा थाजा निउस बेलाय? गब्लानि फिसाजो सोमखे होननाया माथो लावथिपारानि गोलाव थिखादारजों मोनायाव माबि जालायदोंनो? आरो माथो बिगुर गैयै भिडिअ भाइरेल जादोंनो? होद नों मिथिखाया होमबा गोलाव थिखादारा माबायदि मानसि? हिनजावानो सानै दं, सासे गामियाव आरो सासे टाउनाव। थेवबो सिथाबनायखौ गारा गुबुन सिख्लाफोरजों। आरो माखासे सिख्लाफ्रा आजिखालि बोरायखौसो मोजां मोनो। जोंफोरबायदि सेंग्राफोरनाव ना थाखा फैसा, ना दामि आइफन, ना गारि मथरानो दं। माखासे गोलाव थिकादारमोन बायदिनाव गारि मथर, थाखा फैसा आरो लाख रां हरनो हायो। माखासे सिख्लाफ्रा बिदिखौसो मोजां मोनो। बुजिबाय बाबु? होद नायालाय मा जाखोब्रा दिनैलाय? आरो अखायाबो मार दिस्टार्ब होबाय। ना अखाखौसो गिनानै नाया गिना खारबाय नामाब्रा? होद थांसै खोमालै थौ। होद थौ, मैया लोंनाया खर'आ थिग जायाखै आरोबा आंना। थांसै थौ, लोंहैनांगौ जोंना। थौ। बारा बोनबाय थाजायालै ना मोनिफोरावहा। औलै थौ थांसै। थौ। बोथोरालाय मा गोसोम जाबोखो? खामानिफोरखौबा हादोंना हायाखै? नै रमेन बाबा, फैथ'लाय सानैबो। बेहाय सियार लाना फै। जिराय। औ जागोन दे आफा। मामोन आफा? मामोन माने, नोंसोरखौथ' सानाव सम मोना। दुब्लियाव खामानि मावनाय, खदाल जावनाय बायदि खामानि थायो। गाबोननि खामानिया मामोन? दिनै खामानिया बेसेबां आवगायखो आं बेखौसो सोंनो लिंहरदों। आफा फोथारनि खामानिया आलि दाननाया ओरैनो सानबासो लाबावगोनदां। दिनैथ' जोङो बारा बुरजा हायाखै, बेखायनो ओरैनो सानबासो लाबावनो हागौ आफा। खामानिफोरखौ हाखु दाखु खालामनाङा। खदाल बौगोन, माबा माबि जागोन हा। बेखायनो सानैजों अनलायनानै खामानिफोरखौ मोजां माव, दुब्लिनि खामानिखौ। जोंहालाय नोंसोर सानैनि अनगायै सोर दंबावो? रावबोथ' गैखाया। बेखायनो आंबो दुब्लियाव थांनो सम जाया। आं दुब्लियाव थांनोबो हाया। बेखायनो नोंसोर गोसो होना मावदे बाबामोन दे। जागोन आफा, नों जों थासान्दियाव जेबो जिंगासिनो नाङा। औ आफा, नों जेबो सिन्था खालामनाङा। जों थासान्दियाव नों जेबो साननाङा। आफा, आरो मोनसे खोथामोन। मा खोथा? माबा आफा, खोथाया जाहैबाय आदानि थाखायसो सासे बाजै नागिरनांसिगौमोन। धोद जाम्बा, मा खोथा बुंलाबाय थायो नोंलाय? राहुल आफा, खोथायाथ' थिगानो। आंबोथ' बिदिनो सानदों। आखाइ सोलायनायनि ओंखामसो जानो लुगैदोंमोन आंबो। नंगौथ', नोंसोरनि ओंखाम संनाय
गोथां गोब्राब मालाबा संनानै होयो आरो दा उदैयानो मालाबा जि दिगदार मोनो आंहा गोथां गोब्राब संनायखाय बेखायनो नागिरमानाया मोजां जासिगोन जुदि नागिराब्लाना आं देवानिखौनो हमसै औलै आफा आंबोथ' बाजै गोदाननि ओंखाम संनाय बिराद जानो लुगैबाय बिदिब्ला आफा दे नोंसोर जा सानो बेनो जाथोंसै आफा दे बिदिब्लालाय बोथोरखौ एसे नायग्रोनोसै दे बिदिब्लालाय हरबो थौबाय गाबोन दुब्लियाव थाब थांनांगौ उन्दुहैदो बिदिब्ला दे जागोन दे आफा दे बिदिब्ला आफा औ दे राहुल बेसे समायना न' बे जायगाया हाजो हायेन दैमा दैसा बिफां लाइफां आरो खाथियाव बर' गामिबो दं आरो लोगोसे नों गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदों बे बर' गामियानो जोंनि गामि अब्ला थुदो नोंसानाव बेरायना फैनोसै आंखौ लांगोन ना लाङा नोंलाय दिनै लांथ'ला खोमा मालाबा लांसै दे नों बिब्दिल' बुङो मालाबा लांगोन होनना प्रमिस मालाबा लांगोन ना आंखौ आं हले हरबो थाबोगोन अके बाबा अके नोंखौ लांगोन आङो आरो हरबो लाखिगोन नों जेब्ला थांगोन ना नोंखौ आङो आंनि आखाइजोंनो संनानै नारजिजों अमा सबायजों साम' अनलाजों दाउ आरो बायदि बायदि नों मा जानो गोथाव गोथाव नोंखौ जाहोगोन आङो जुदि लांनानै आंखौ आलु बाथोनदोल' जाहोहरोब्ला खारबोफिनगोन आं जुदि नोंसा आफाया आंखौ फसायाब्ला बिदि बिहामजो नाङा होनब्ला सोद जाम्बि फसाया जायो नामा आं फसायनायानो आफा फसायनाय जागोन बिदिब्ला थ' थांसै थ' बिदिब्लालाय ससे दोनना फैनोसै आङो हा गिलासल' मालालाय बोरो जागोनब्रा नै लाथ'लाय गिलासखौ नैब्रा नैबिलाय थोगोन ना थोआ थोगोन बायदि मोनदों थोगोन दा दे बेखौ लोंग्रोनोसै अ जागोन दे लुदो आं गिलास बहायनोसै दे गिलासा हम बारजों बिरखारगोन मोजाङै हम दे मासि गोराब्रा हैद ओइ लस जागोन बायनाय माललै लस जागोन नंगौ बास जागोन दे न हमदो नोंबो चेस सेस हाब सोरनिफ्राय लाबाब्रा जौखौलाय एथ' गोरा जों लाबोग्राया बाजिलाव गैया बेनिब्रा दाना बिराद हेभि माल बानायो बियो नै माथो बलरामनि हिनजावा बांगाल हौवाजों खारबायबालाय हेद मिन्थिखानायसो आं बे बांगाला सानफ्रोमबो बलराम मोननावहा थांलाय फैलाय जानाय लोंलाय सानफ्रामबो आरो नै दाखालि बावैसो हाग्राबारियाव हमजानानै रायजोफोरजों धुम जादों बलरामनि हिनजावा आरो नै दाखालि खारबावैसो बेफोरखौनो रायलायबाय थायो नामा लों दे लुलु साला नों जाग्राबो लाबासै मा एफा एसे ज'आवनो जाग्रा नांगौब्रा बेलाय ओरैनो ओरै होबानो थांनायसो दे लुलु थाब नै गोलैगोन दै गिलासा दे बिराद बरियालै माला हले बा गोलैनाङा दै लस जागोन लस जागोन दे लों मालाबा लाबोगोनलै आं जाग्राखौ जायो दे लों बिदिनो आरो बे जोंनि गामिनि खोलाहानि राहुल होननाया बेलाय गावनि गोसोथोनायखौ सप्तायाव खननै खनथाम लाबोयो हरबो दोनबावलायो मालाय गोसो थोनाय नालाय लांलाय लाबोलाय खालामखायो लुबावदो एसे लुबावदो दे बेयो लोंदो लास्ट दै बेयो लास्ट अ लों जोब्बायना नैबेखौ बिदि गालांलालाय ओरै गारदो एबारनिफ्रायना जोङो औ सिख्ला नुबानो प्रपज खालामसै मिथिबाय जायो जोंबो गोसो थोनांगोन ना औ बेसे सिंगोल थाबाय थाबावनो नंगौ ओइ र' गोलैगोन दै मोजाङै थाबाय मोजाङै
खुसि बै नुहैनाय दुब्लियानो जोंनि दुब्लि आरो बै हाजो सेरावबो जोंनि दुब्लि दङ आं गायनाय फुनायावनो जोबोद नांथाबनाय दङ आं बेखायनो नोंनो सम होनो हायाखै नों गाज्रि मोनाखैथ' माखौ गाज्रि मोननो आं मिन्थिखायोना औ आंना सना खुसिया बुजिखायोना देनां नोंहाबोथ' गायफैनांगोन ना गायगोन ना गाया नोंलाय गायगोन मानोथो गाया जानो औ थु फंबाय बेयावलाय मा खालामबाय थादों आरो बे उननियालाय सोर जाखो आदा बे आंनि कलेजनि लोगोसो जोंहानि दुब्लिखौनो एसे दिन्थिनो लाबोदों आङो अ नायनायावनो मिथिखादां लोगो नामा बिनिफ्राय आलासिखौ न'आव लांला नों बेरायनो औ हाया दा आंबो थांनो बुंगासिनोमोन राहुला लाङानो आंखो साननैसोनि उनाव हाल जांख्राबो दंखायो बेयावनो लाबोनोसै नामा आदा दे बिदिबालाय मोजांसो दानिया आंबो थांसै नोंसोरबो थांदो अ आफा अ नै आलासिया माने न'आव एसे खामानि दंनो बेखायनो थांनो नागिरबाय मा थांनोसै ओंखाम जालांब्लानो जायोमोन ना माथो एफा आथुर नांलायला दे आदै मालाबा फैबावनाय जाखागोन राहुल फंबाय आलासिया थांसिगोन औ आदा न'आव एसे खामानि दंनो मालाबा फैबावबानो जाबाय दे औ जागोन दे आदा नै राहुल एसे सेन्टारसिम दोननानै फैलाय आलासिखौ औ जागोन दे आफा दे जागोन मोजां थां दे थाथ'दो होमबा आदा औ दे थांदो दे नै आफा फंबायनि जागोना बेनो गथ'आथ' मोजाङानो जोंनियाव फैनानैसो न'खरखौ मादि मोनलांखो बेबा जेबो मोनाखै आफा बियो आं गथ'खौ नायबानो सिनायखायो मोजांसो मोनलांखादों बियो दे बिदिब्ला सान्दुंबो गोसा दुब्लिनि दैखौ एसे नायनानै फै जागोन दे आफा आं दुब्लियाव थांना फैनोसै नों न'आवनो थाथ' जागोन दे